गिबिसिनथारावनो जोंनि सोरगोआव थानाय आङो आफा इसोरखौनो हाजासे हामबाय होदों बेबायदि मोजां देहा आरो बेबायदि मोजां समखौ होनायनि थाखाय। बिनि अननायाव आरो बिनि अननायखौ मोननानै जों दिनैबो गोथाङै दङ। बे गोथाङै थानो मोननाया जोंनि आफा इसोरनिफ्राय, बियो जोंखौ गेदेर अननायखाय बियो जोंखौ दिनैसिमबो गोथाङैनो बे बुहुमाव दोनदों। आरो जायफोरा बे भिडिअखौ नायलांनो थाखाय थियारि जाबाय, नोंथांमोननोबो आंनिफ्राय अननाय आरो बिनि हामबाय होनाय जासिहरनाय थाबाय। फै अब्ला जों इसोरनि बोसोन फारसे जोङो थांदिनि। आङो इसोरनि बोसोनखौ फरायनो आखायाव लादों जाहैबाय इब्रायारि 9:27 आङो गिबियाव फरायग्रोगोन। इब्रायारि 9:27। आङो बेवहाय स्क्रिनाव बाइबेल एप्सनिफ्राय आङो बाइबेल सिरिखौ होनाय जादों। बियो एसे बाइबेलनिफ्राय आलादा जानो हागौ, अब्लाबो ओंथिया एखेयानो। सोदोबफ्रा आलादा जानो हागौ, अब्लाबो ओंथिया एखेयानो। बेयाव ओरैबायदि बुंदों जाहैबाय इब्रायारि 9:27 बेयाव ओरैबायदि बुंदों, आरो जेरै मानसिफ्रा खनसे थैनांगौ आरो बेनि उनाव बिसार खालामजानांगौ। दा बेयाव मा होननानै बुंदों? आरो जेरै मानसिफ्रा खनसे थैनांगौ आरो बेनि उनाव बिसार खालामजानांगौ। दा जों बुहुमाव थानाय मानसिफ्रा होननानै बुंदों, आरो जेरै मानसिफ्रा मा जानांगौनो? खनसे थैनांगौ होननानै बुंदों आरो बिनि उनाव बिसार खालामजानांगौ। थैनायनि उनाव जोङो बिसार खालामजानांगौ होननानै बुंदों। बेयावहाय बे बाइबेल सिरिनिफ्राय जों बेखौनो मोनथिनो हादोंदि जोंहा बिसार खालामजानांगौ दङ। आरो खनसे फरायबावनि इब्रायारि 9:27 आरो जेरै मानसिफ्रा खनसे थैनांगौ आरो बेनि उनाव बिसार खालामजानांगौ। बेयो आंनि बुंनाय बाथ्रा नङा, इसोरनि गोथार बाइबेलानो बेखौहाय बुंखादों। इसोरनि रावानो बुंखादों। गोबाङानो बुंबाय थायो, नोङो मिथिदों नामा? बेबायदिनो बेफोर नोङो नुहैदों नामा? नोङो मिथिदों नामा? बेफोरबायदि गोबाङा बुंहरो आरो कमेन्ट बक्सआव। नाथाय आं बुङाखै बेखौहाय, माने गोथार बाइबेल, इसोरनि गोथार बाइबेल, इसोरनि रावासो बुंदों। बेखौ दिनै आङो बे इसोरनि गोथार रावखौ आङो बेखेवनानैल' होदों, बेखेवनानै खोन्थानानै होदों। जोङो जाहाथे बुहुमाव थानाय समाव इसोरनि गोथों लामाजों थाबायलांनो हानाय बायदि। बेयाव बुंखादों, आरो जेरै मानसिफ्रा खनसे थैनांगौ आरो बिनि उनाव बिसार खालामजानांगौ। दानिया जोङो बेयाव बे बाइबेल सिरिखौ फरायनायनि उनाव जोङो मिथिनो हाबायदि बेयावहाय बिसार खालामजानांगौनि बाथ्रा बुंदों, एबा जोङो बिसाराव गसंनांगौनि बाथ्रा बुंदों। इसोरजों जोङो बिसार खालामजानांगौ दङ। दा लोगोफोर, बिसार खालामजानाय बाथ्राया गोरलै नङा। बिसार होननानै बुंदों, बेयाव मोजां गाज्रिनि बिसार जागोन। दा बेनि उनावहाय आङो आलादा आरो गुबुन मोनसे बाइबेल सिरि फरायबावनो हास्थायदों आरो इसोरनि बोसोनखौ फरायबावनो लुबैदों। दानिया आङो इसोरनि रावखौ फरायनो आखायाव लादों कलसिया 3:25 आरो खनसे बुंनो हास्थायबावदों कलसिया 3:25। बेवहाय ओरैबायदि बुंदों, मानोना गाज्रि मावग्राया गाज्रि मावनायनि थाखाय होफिनजागोन आरो बेयाव गुबुनथि दिन्थिनाय गैया। खनसे फरायबावनो हास्थायदों, मानोना गाज्रि मावग्राया गाज्रि मावनायनि थाखाय होफिनजागोन आरो बेयाव गुबुनथि दिन्थिनाय गैया। दा बेयाव इसोरनि रावा रोखायै बुंदों दि मानोना गाज्रि मावग्राया गाज्रि मावनायनि थाखाय होफिनजागोन। जायफोरा बुहुमाव थानाय समाव गाज्रि मावदोंमोन, बेनो मा होफिनगोननो? गाज्रि मावनायनि थाखाय होफिनजागोन। आरो बेयाव मा होनदों? आरो बेयाव गुबुनथि दिन्थिनाय गैया। बेयाव ओरैबायदि बुंदों इसोरनि रावा, गाज्रि मावग्राया गाज्रि मावनायनि थाखाय होफिनजागोन। गाज्रि मावनायनि फिथाइखौ बियो मोनफिनगोन होननानै बुंदों। बियो मोनफिनगोन। गाज्रि मावनायनि साजाखौ बियो मोनफिनगोन। आरो बेयाव गुबुनथि दिन्थिनाय गैया होनना बुंदों। आरो बेयाव गुबुनथि दिन्थिनाय गैया। आरो गुबुनथि दिन्थिनाय गैया, बेनि ओंथिया जाहैबाय जे बेवहाय मा होननानै बुंदों? बेवहाय मोखां नायनाय गैया। सोरबा दोहोनि, सोरबा गोरिब, बेबायदि बासिनाय जानाय नङा इसोरा। बेबायदिनो सोरबा गोजौ, सोरबा हायथा, सोरबा नायनो मोजां, नायनो गाज्रि, बेबायदि बासिनाय जानाय नङा होननानै बुंदों। बेयाव बुंखादों, मानोना गाज्रि मावग्राया गाज्रि मावनायनि थाखाय होफिनजागोन आरो बेयाव गुबुनथि दिन्थिनाय गैया। बेवहाय मोखां नायनाय गैया, दोहोनि गोरिब बासिनाय गैया। गाज्रि मावग्राया गाज्रि मावनायनि थाखाय होफिनजागोन। आरोबाव आङो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै लानो हास्थायबावदों। रमारि 2:5 आङो फरायनानै लानो गोसो जाबावदों। बेवहाय इसोरनि रावा ओरैबायदि बुंदों, नाथाय इसोरनि धोरोमिया बिसारनि दिन्थिजाब्ला नोंसोरनि गोरा आरो गोसो सोलायै मैखुनजों बिसारनि साननि थाखाय राग जोंनायखौ बुथुमनानै दोनदों नामा? खनसे फरायबावनि साबसिनै बुजिनो थाखाय। नाथाय इसोरनि धोरोमिया बिसारा दिन्थिजाब्ला
नोंसोरनि गोरा आरो गोसो सोलायै मैखुनजों बिसारनि साननि थाखाय राग जोंनायखौ बुथुमनानै दोनदों नामा? बेयाव ओरैबायदि बुंदों जे इसोरनि धोरोमिया बिसारा दिन्थिजाब्ला होननानै बुंदों, एबा इसोरा बिसार खालामब्ला होननानै बुंदों। आरोबाव बुंदों, नोंसोर नोंसोरनि गोरा आरो गोसो सोलायै मैखुनजों बिसारनि साननि थाखाय राग जोंनायखौ बुथुमनानै दोनदों। दा बेवहाय ओरैबायदि बुंदों, बेवहाय मा नामदों? गोसोआव गोरा आरो गोसो गाबनो हास्थायिखौ बुंदों दै। बेबादिनो बेवहाय मा? इसोरनि बोराबनाय आरो न्याय बिसार नुजाहोजानाय दिननि थाखाय मानो गावनि साजाय होजानायखौ फेदेरनानै लायो होनदों दै। भिडिअ'आ गोलावथार जायोबादि जोबथा बाइबेल सिरि फरायनानै आङो फोजोबनो सानबाय भिडिअ'खौ। आरो नोंथांमोना बुजिबोखाबाय मा बुंदों आरो मा बाइबेल सिरिफ्रा इसोरनि रावा मा बुंदों, नोंथांमोना बेखौ रोखायैनो बुजिनो हाखादों। बे समाव आङो जोबथा बाइबेल सिरि फरायनो हास्थायदों जाहैबाय 2 पिटर 3 बालाब 9 सारिखौ आङो फरायनानै दोननो हास्थायबाय। 2 पिटर 3 बालाब 9 सारि। फोरबोनि मुङाव फरायलांनि। फोरबोआ बिनि समाय लानायफोरखौ लासै लासै जाफुंहोग्रा नङा, जेरै नोंसोरनि माखासेया लासै जानायखौ बेबादि सानो, नाथाय बियो नोंसोरजों नेनानै सैयो आरो नोंसोर रावखौबो आद्रि जाजानो गोसो जाया, नाथाय बयखौबो गोसो सोलायजानो गोसो जायो। बे भिडिअ'नि गिबि बाहागोआव जों ओरैबायदि मोनसे बाइबेल सिरि फरायदोंमोन दि बे बाइबेल सिरिनि मुङा इब्रायारि 9 बालाब 27 सारि। बेवहाय ओरैबायदि लिरनाय जादों, आरो जेरै मानसिफ्रा खनसे थैनांगौ आरो बिनि उनाव बिसार खालामजानांगौ, थैनांगौ बिसार खालामजानांगौ होननानै बुंदों। थैनांगौ बिसार खालामजानांगौ होननानै बुंदों। थैयोब्लानो बिसार खालामजानांगौआबो सफैबाय। नोङो हिसाब होनांगौआ नोङो संसाराव मा मावदोंमोन मोजां गाज्रि, नोंनि मावनायनि मोजां गाज्रिनि बिसार होननानै बुंदों। दा बे बाथ्राखौनो खायसेया सानो जाहैबाय, दा बे बाथ्राखौनो जोंनि गेजेराव खायसेया सानो जाबाय, मानो फोरबोआ समाय लानायखौ गोबाव खालामबाय होननानै खायसे सानो आरोखि ना। बेबायदिनो बुंग्रा दङ आरो खायसे, समाय लानायखौ गोबाव खालामबाय। मानसिफ्रा बेबायदि सानो आरो बेबायदिनो फोरबोआथ' बिसार खालामगोन बुंदोंमोन, खनसे थैनांगौ बुंदोंमोन, बिसार खालामजानांगौ बुंदोंमोन, माथो उमुगालाय माथो दाबो थैयाखै, दाबो माथो बिसार खालामजायाखै, आंलाय माथो दाबो थैयाखै, माथो आंलाय दाबो बिसार खालामजानांगौबो जायाखै होननानै मानसिफ्रा बेबायदि सानग्रा दं जाहैबाय आरो। नोंथाङा नङाब्लाबो खायसे दङ जाहैबाय बेबायदिनो, उमुगालाय माथो दाबो थैयाखै आरो माथो दाबो बिसार खालामजायाखै, बेबायदि सानो जाहैबाय आरोखि। बिनि थाखायनो बेबायदि गोनो गोथो जाहाथे दाजाथों होननानै 2 पिटरनि 3 बालाब 9 सारियावहाय ओरैबायदि बुंखाबाय, फोरबोआ बिनि समाय लानायफोरखौ लासै लासै जाफुंहोग्रा नङा होननानै बुंदों। लासै लासै जाफुंहोग्रा नङा होननानै बुंदों। जेरै नोंसोरनि माखासेया लासै जानायखौ बेबायदि सानो, बेलाय खायसेया मा होनो सानग्राबो दङ होननानै गोथार बाइबेलानो बुंखाबाय, नाथाय बियो नोंसोरजों नेनानै सैयो आरो नोंसोर रावखौबो आद्रि जाजानो गोसो जाया। दिनै नोंसोरखौहाय सोरबाफोर बेबायदिनो सोरखौबा मा खालामजानो लुबैया, बेबायदिनो बियो बिसाराव गोग्लैनानै बिनि जोबस्रांनायखौ फोरबोआ लुबैया होननानै बुंदों। दा बेनिखायनो बेवहाय जोङो मोनथिनो हाबाय, अब्ला जों सानदो, अब्ला जों बुजिदो। दिनै जोंनि गेजेराव गोबाङानो बेबायदि बुङो, जोङो बाइबेल सिरिखौ जों खोनाबायब्लाबो आरो जेरै इब्रायारि 9 बालाब 27 सारियाव बुंदों, आरो जेरै मानसिफ्रा खनसे थैनांगौ आरो बिनि उनाव बिसार खालामजानांगौ, थैनांगौ बिसार खालामजानांगौ होननानै बुंखादों गोथार बाइबेलानो। अब्लाबो दिनै मानसिफ्रा बुङो, उमुगालाय माथो दाबो थैया, एबा आंलाय माथो दाबो थैया, बेबायदि खायसे सानग्राफोर दङ। एबा मानो दिनै बिसार खालामजायाखै बेलाय होननानै सानग्राबो दं। नाथाय फोरबोआ मा होननानै बुंदों, नै बेवहाय मा नामदों, फोरबोआ बिनि समाय लानायफोरखौ लासै जाफुंहोग्रा नङा नामदों। नोंसोरनि माखासेया लासै जानायखौ बेबायदि साननो हागौ, माथो दाबो बिसार खालामजाया बेलाय, माथो दाबो जेबो थैयाबो बिसार खालामजायाबो बेलाय, मानसिफ्रा साननो हागौ होननानै बुंदों। नाथाय बियो फोरबोआ मा जायोनो, सैनानै थायो, रावखौबो आद्रि जाजानो गोसो जाया, नाथाय बयखौबो फोरबोआ रावखौबो नस्थ' जाजानायखौ लुबैया होननानै बुंदों। नाथाय बयबो गोसो सोलायनायाव सहैथों, बेखौहाय फोरबो इसोरा लुबैयो होननानै बुंदों, गोसो सोलायनायखौ लुबैयो होननांदों। बेबायदिनो बिनिखायनो गोथार बाइबेल बिजाबनि रमारिनि 3 बालाब 19 सारियाव इसोरनि रावा एरैहाय रोखायै बुंदों,
जोङो मिथिगौ जायहा आयेननि सिङाव थायो बियो मोनफ्रोमबो आयेन आरो हुदाजों खाजायो। बेबादिनो रावबो आयेननिफ्राय खारग'नो हाया आरो संसार मानिया इसोरजों बिसार खालामजागोन। बेवहाय इसोरनि रावा रोखायैनो बुंदों रावबो आयेननिफ्राय खारग'नो हाया होननानै बुंदों। दा बेवहाय सोरबाया बेबायदिनो साननो हागौ होननानै बुंदों फोरबोआ बेबायदिनो गावनि समाय लानाय बा बिसार खालामगोनखौ गोबाव खालामो होननानै मानसिफ्रा साननो हागौ। नाथाय बियो नोंसोरखौ गोसो सोलायजानायखौ लुबैयो होननानै बुंदों। नोंसोरखौ सैनानै थायो, नोंसोरखौ नेनानै थायो होननानै बुंदों। दा बेखिनियावबो मानसिफ्रा सानगोनलाय फोरबोआ जोंखौ सैबाय थागोन, नेबाय थागोन, मानसिफ्रा बेबायदि सानगोनलाय। नाथाय बेबायदि नंखाथारा। फोरबोआ माब्लाबाबो सैबाय थागोन, नेबाय थागोन नङा। बेयाव ओरैबायदि बुंदों रावबो आयेननिफ्राय खारग'आ। आंनो बेवहाय जेनाखि आङो बेवहाय आन्डारलाइन होदों आङो बेयाव नाय रावबो आयेननिफ्राय खारग'नो हाया होनदों, खारग'नो हाया होनदों। आरो संसार मानिया इसोरजों बिसार खालामजागोन होनदों। रावबो खारग'नो हाया होनखाबाय आरो संसार मानिया इसोरजों बिसार खालामजागोन होननानै बुंदों। आं सानो बयबो बे इसोरनि रावफोरखौ बुजिनो हाबाय होननानै भिडिअ'आ गोलाव जागोनखाय गोबांथार बाथ्राखौ बुंनो हास्थायाखिसै। भिडिअ'खौ आं बेखिनियावनो दोनथ'नो हास्थायबाय। जायफोरा बे भिडिअ'खौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायबाय नोंथांमोन बयखौबो जोंनि बिगोमा इसोरा गेदेरथार आशीर्बाद होथोंसै। खोन्थाग्रा आरो खोनासंग्रानि सायाव इसोरा गेदेरथार आशीर्बादखौ दोनथोंसै। भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।